बयनिसिमबो आंनि एन प्रडाक्शनाव बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय गिबियाव। दा आं भिडिअ खालामनो सानाखैमोन, ओमफ्राय गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन नुफ्लेबाय थानाय जावले जावले फेसबुक, वाट्सएप, इउटुब बेखेवब्लानो नुयो जे सोरांनानै मोजां खौरां मोनगोन साननानै, मोजां खोथा मोनगोन साननानै इउटुब नायो, फेसबुक नायो, वाट्सएप नायो, खालि बेबायदि फट' बेबायदि भिडिअल' नुसै दानि इउटुबाव, फेसबुकआव, वाट्सएपआव। ओमफ्राय दा आंबो बिसोर साथामखौ लानानै भिडिअ खालामदों, जाहाथे जोंनि इयुन जोलैफ्रा बेफोरबायदि जाया, बेफोरबायदि दाजाथों होननानै। दा बे स्क्रिनाव होगोन आं, ओमफ्राय बिसोरनि फुल भिडिअ नायनोबा डिसक्रिपसनाव होफागोन आं। माने बिसोरो बिदि खालामनानै मा मोननो, नैबेथ' नै स्टुडेन्टसो, फरायसासो। दा फरायसा समावनो बिसोर बिदिसो सोलोंदों, खिन्थु बिसोरनि न'खरनि बिमा बिफाफ्रा बिसिबां जे खस्थ' खालामनानै फोरोंबोदों, दिनै बेफोरखौ बिसोरो बावगारनानैसो बेफोरबायदि सभाब केरेक्टारफोरखौसो सोलोंनो मोनबाय स्कुलाव। जास्ट लोगोजों इन्जय खालामनोसो खालामनायाव बादा गैया, ओमफ्राय बेबायदि केमेरानि सिगाङाव लाबोनानै नोंनि न'खरनि मानसि, नोंनि लोगोफोर, दानि जुगाव लोगो होननानै फोथायजाया इसिबां मानि, नोंनि असे लोगो, नों सानफ्रामबो बेजों लोगो जायो, अब्लाबो सानसे समाव बे नोंनि लोगोआ जुदि मोजां नङा, मोजां गोसोनि नङा, अब्ला बे लोगोआ नोंखौ खैफोदाव खोख्लैनो हागौ। दा नोंसोर नैबे फरायसाफोरा नोंसोरखौ भिडिअसो लादोंमोन, जानो हागौ बे वाट्सएपआव स्टेटास दोनदों, वाट्सएपआव स्टेटास दोननानै माखासे मानसिफ्रा बै नोंनि भिडिअखौ वाट्सएपआव स्टेटास दोनग्रा माखासे मानसिफ्रा दिनै नायगिरि बिथांमोना नायनानै डाउनलड खालामबाय, गावनि वाट्सएपआव दोनबाय, गावनि वाट्सएपआव दोननाय जाय दोनदों बिनिखौ बै नायलायबाय, नायनानै बै बिदिनो बांबायनो दिनै दा नोंसोरो इउटुबाव फैबाय, फेसबुकआव फैबाय, वाट्सएप फैबाय, इन्सटाग्राम फैबाय, अब्ला नोंसोरना दा लाइफआव मा जाखो? दा ओंखायनो फरायसा फरायसुलि बयखौबो बुंगोन आं, फरायनाय समाव बेफोरबायदि दाजा। आरो नैबेखौथ' मा बुंबावनो, गावनि देहा सोलेरखौनो फाननोबो होनबावबाय, दा बेफोरबायदिखौ मा होनबावनो, जे नों बेफोरबायदि मानसिया गोरोन्थिखौ मावफ्लांखायो, बे गोरोन्थिखौ मावफ्लांनायाव निमाहा होनाया मानसिनि आखुखा। दा नोंनि बे गोरोन्थिनि थाखाय जे नोंखौ गाज्रि होनदों, रायदों, बुदों, अब्लाबो जे नोंनि देहाखौ बिदि फानगोन होननानै मिडियानि सिगाङाव दा बुं। मानो होनबा दिनै जोंनि बर'आव बिदिनो गोबां ओंखारबोगासिनो दं। दिनै नोंनि भिडिअखौ नायदों, नोंनि बिनानावमोन नायदों, दा नोंनि बिनानावमोनाबो माथो फानोबा ओरैबायदि फैसा मोनो, अब्लाथ' आंबो फाननांगोन, आंनावथ' फैसा नांगौ। खिन्थु फैसाया बयनोबो नांगौ, फैसा गैयाबा दानि जुगाव जेबो जाया। नों बहायबा थां, बाहायबो फैसा नांगोन, नों बैखौ नांगौ, बैयाव फैसा नांगोन। खिन्थु फैसानि थाखाय मानसिया बिदि गावनि देहा सोलेर अंगफोरखौ फानबाल' जाया, सानसे समाव नोंनि खैफोदाव हेफाजाब होग्राबो ओंखारगोन। दा ओमफ्राय नैबे आदैखौबो आं एसे दुखु मोनदों। आदैखौनो होनबाय आं, आदै नों जाबाय नों जाबाय, खिन्थु लाइमोन जोलैफोर, इयुन जोलैफोरखौ जाहाथे मोजां दैदेनलांनो थाखायसो नों बुंनांगौमोन। दा नोंनि बे भिडिअआव एसे एनै दुखु जानाय माबानाय, जेनेबा दुखु सुखुआथ' मानसिनाव थाखायो। दा दुखुनि समाव बिदि जौ लोंनांगौ, बिरि सिगारेट सोबनांगौ, अब्ला मा दुखुआ खारगोन नामा? खारा। नाथाय नोंनि बे दुखु समाव बिरि जौ सिगारेट सोबनायासो नोंखौ बांसिन खैफोदाव खोख्लैगोन। दुखुआथ' सोरनाव दं सोरनाव गैया, दुखुआ बयनावबो दं। दा नों बिदि इयुन जोलैखौनो फोरोंबाय जेब्ला, आरो माथो बुंबावनो सोरखौ? दा आं रावखौबो जेबो बुंनो थांला। दा आं जाय गाज्रि नुदों बिसोरनि थाखायसो आं आंनि महरखौ लाना फैगोन। जाय इसिबां माने गाज्रि नंथारा बिसोरनो आं भइसयैनो होगोन, भइस भिडिअ'यैनो लाना फैगोन। साननाङा। आरो लोगोसे आदै नोंबो इयुन जोलैखौ बेफोरबायदि बुंनाङामोन। दा नोंनि बुंनायाव आं एसे गोरोन्थि मोनदों, दुखु मोनदों, बेनि थाखायनो आदै आं निमाहा बिबाय। आरो लोगोसे
फाननो होन्दों 2000नि। दा नोंनावबो निमाहा बिबाय आं बे भिडिअ लाबोनायनि थाखाय। आरो फरायसुलि लोगो नोंथांनावबो आं निमाहा बिबाय जे नोंखौ आं दिनै भिडिअ लानानै फैनायनि थाखाय। दा दिनै भिडिअआ एसेनोसै दे। आदामोन, आब'मोन, आंनि इउटुब नायगिरि बयनिसिम गोसो गोथारै हामलायनाय जासिनाय थाबाय। गोजोन्थों।